हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनि रादाब शेयार खालामनो नागिरदों आरो बेजोंनो सोमोन्दो थानाय माखासे बाथ्राफोर नोंथांमोनजों बुंनो नागिरदों। दा खोथाखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ एबा खोनाखाबाय जानो हागौ जे थांनाय 4 एप्रिल खालि मोनानि 11 रिंगासोआव जायखौ खौरां बिजोङाव होनाय बादिब्ला नोंथांमोना स्क्रिनशट नुनो मोननाय जागोन जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय कामारपारा गामिनि थागिबि मनरन्जन नार्जारिनि न'खराव सिखाव दाखाथिफोर हाबदोंमोन, जेराव सिखाव हाबनाय खौरांखौ मनरन्जननि बिसिया फंबाय राजा बर'नो फनाव खोन्थाहरनानै राजा बर'आ बिगुमै मनरन्जननि न'खरसिम फैदोंमोन आरो बेयावनो लामायाव दाखाथिफोरजों मोगा-मोगि जानानै हमथाना लाखिनो नाजानायाव दाखाथिफोरनि गुलियाव जिउ गोमानांदों होनदों। सोर बिथां? राजा बर'आ। दा बे राजा बर' अन्थाव बाथाव सासे फंबाय, दा बिथाङा जिउ गोमानो गोनां जाबाय होनदों आरो खार'ना जाहैबाय बिनि बिगुमैनाव रां दाबि हैनायनि थाखाय, रां दाबि हैनायाव मोनि आरो बेखौ होबथानो थांनायनि थाखाय जाहैदों। दा खौरांखौ नोंथांमोनाबो खोनाबाय जानो हागौ। बेयो जोबोद मोनसे समाजारि बारगा खामानि, एन्टि ससियेलिस्ट। दा बेबादि जोबोद गोब्राब एबा जोबोद गाज्रि खामानिफोरखौ जोङो सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दङ। अदेबानि मालाय गुबुनफोराव बेखौ सोलायनाय फैबाय आरो बेनि बेलायाव जोंनि बर'आवनो माने बांसिन दासिमबो सोलायनो रोङिया जागासिनो दङ। दा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो जोङो सानो माने फ्रायानो बबेबा आफादनि बबेबा माबा माबि बायदिसिना साननानै जोङो खामानि मावनायखौ जोङो डाइरेक्टलि लायो, जेखौ जों ससियेल मिडियायावबो लानाय नुनो मोननाय जायो एबा खोनायो। नाथाय बेफोरो आफादानो जा एबा गुबुन माबा माबि गुबुनफोरनि नाम लानायानो जा, बेनि बादै बेबादि माखासे बेक्तिफोर थाखायो। नाथाय बेफोर बेक्तिफोरासो साननो गोनां जानानै दङ, गावखौनो सोलायनो गोनां दंसै जे हाथियारजों गेलेनाया जोंनि बादि भारत बादि दरसे डेम'क्रेटिक हादराव बेसेबां गनायथावबाव आरो बेखौ जोंनि भारत सोरखारा एबा डेम'क्रेटिक हादोराव सरकारा माबादि नासयो, माबादि दमन खालामो बेखौबो नुयो, बेनि फिथाइखौबो मोनजागासिनो दङबो। दा बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा मालायनि खामानि मावनानै गरसे गरनै बुथुमनाय, बेखौ दोनथुमनाय, बेजों न'खर सालायनाय, बेखौ जाय बिथाङा खस्थ' खालामो बेहासो मिथियो। नाथाय बिनि गेजेराव मालायनिखौ गाहायाव थानानै, गोजानाव थानानै, मोजां नुनानै जुदि लब जानानै देख'नानै जानो लुबैयोबा बियो मोनसे जोबोद माने बिनिफ्राय गाज्रिसिन मानसि आरो सोर थाबावनो। दा बेखायनो बियो जोबोद दुखुनांथाव जादों आरो बिनि गेजेराव अन्थाव बाथाव बिथां न'नि मानसि हिसाबै बिथाङा बासायनो थांदोंमोन एबा होबथानो थांनायाव फंबायासो जिउ गोमालांनो गोनां जाहैबाय। नोंथांमोनाबो जेखौ नुदों। दा बेनिफ्राय आरो दुखुसिन मा थाबावनो। दा बेखायनो जोंनि गेजेराव बेखौसो साननांगोन, जोंनि रायजो राजाफोरा दा जोङो सोरखौ बेबायदि होननानै सिनायनो। नाथाय जोंनि गेजेराव जों मालाबा आन्दाज मोनो बेबायदि मानसिफोरखौ, जोंनि गेजेराव थानायखौ जोङो रायलायलायनायखौ जों मालाबा सोरखौबा बेबायदि नुयोबा जों होबथानो नांगोन आरो बेबायदि बिमा बिफाफ्राबो जुदि सिगाङावनो बेबायदि लामा लानाय नुयोबा बेखौ होबथानो नांगोन। आरो जोंनि समाजाबो बेखौ नासयनो नांगोन एबा समाजाबो बेखौ होबथानो रोंनांगोन, गुस्लाय होनो रोंनांगोन। दा बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो फारसेथिंजाय दिनैनि खोथाल' नङा, बिनि सानसे सिगाङावबो आरो बिनि मैयानि हरावनो आरोबाव मोनसे खोथा खोनाबावबाय जे हाथियारजों लोगोसे माने एनकाउन्टाराव थैनाय। दा बेफोरबायदि जाथाया बे एखे रोखोमनि जागासिनो दङ, जे हाथियार लानानै बेरायथिंनाय। दा दुखुनांथाव बाथ्रा बे, जोंनाव खायफाया दाय मावनानै थांगोन, नाथाय दाय गैयिफ्रा गुबुनफ्रा बेबायदिनो थैलांबाय थानांगोन। दा बेनि थाखायनो दाय मावग्राफ्रा एसे साननो गोनां जानानै फैबाय। खुगायावल' बैफोरबायदि मानसिफ्रा माने हारिनि माबा माबि बायदिसिना खोथा मख'नानै हाथियार लानानै बेफोरबायदि माखासे खामानि मावनो नागिरोबा, गाज्रि खामानि मावलाङोबा, गावनि हारिनि सायावनो मावनाय जायाखै होनबा। दा बेखायनो गावनि हारिनि सायावनो जिहेथु गाज्रि खामानि मावलांदोंबा बेथ' सोरनि सायाव गोलैगोन? गावनि बिदा फंबायनि सायावनो गोलैगोन। दा दिनैहाय जाबादि जालांबाय बेथ' जोंनावनो गोलैजोब्बाय। दा बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ सरकाराबो गोख्रोङै दबथायगोन बेखौ जों मिजिंथिदों। मानो होनबा थैलांनाय फंबाय आरो बिथांनि बिगुमैनि न'खर, बिथांमोनाथ' मुक्ति मोननांगोन आरो बेबायदि उनाव आरोबाव सोरबाया जाहाथे बेनिफ्राय सायाव आरोबाव भुगिनाङा, बेबायदि जाथाय जानाङा, बिनि सायावबो जोंहा आसा थागोन जाहाथे बेबायदि दाजाथों। दा बेनि थाखायनो जोंसो गावबागाव सांग्रां जानांगोन। दा बेनो जोङो बेनि गुदियाव रायलायनो थाङोबा, सावरायनो थाङोबा नुयो जोंनाव माने इडुकेसनानो डेभेलप गैया, बे मोनसे बाथ्रा। इडुकेसन डेभेलप गैयिनि थाखायनो बेबायदि जायो। फारसेथिं जाय इक'नमिक क्राइसिस, जोंनाव थाखा फैसा रां रुफा गैयिनि थाखाय जायो। नाथाय थाखा फैसा रां रुफाया जोंनाव बर'नाव एबा जोंनि मानसिफोरनाव गुदिनिफ्रायनो थाखाया। बेखौ गोबाङानो गेजेराव गावबागाव साननानै नागिरनानैसो सोरजिनानै लानो गोनां जायो। खायफाया बिदिनो टेकनाटिकजों सोलिलांनो गोनां जायो, खायफाया मा जायो जोबोद माने
बिफानि आमोलाव दङ, बिबौनियाव गैयामोन, बिफाया सोरजिबाय आरो बे बिफानि आमोलनिफ्राय मोनबाय, बेबायदि ससेनिफ्राय जाफैयो। दा बेखायनो जोङो थाखा फैसा गैया होननानै इसेग्राब खाब्रायनो नाङा। हायोबा जा हायो नों गावबागाव माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोजां लामाजों मोजां खामानि मावनानै नागिरलांनो नांगोन। दा बेखायनो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो नागिरदों जे बेफोरबायदि एन्टि ससियेलिस्ट खामानिफोरखौ जोङो गावजों गावबो होबथालायनो नाजानांगोन। सरखारखौल' एबा गुबुन बा सोरखौबा आफादखौल' नायोबा जानाय नङा, जों गावबा गावबो होबथानो नाजानांगोन आरो हेफाजाब होलायनांगोन। आरो दा बर्थमान बेबायदि सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जेरैहाय बिथांमोना बुंनाय बादिबा प्रेस मिटआव जेरैजाय न'खरनि मानसिया होस्रि खावसेयावबो खाथिनि मानसिफ्रा माने सम सम बेबायदिनो जाबाय थाखायो होननानै फैनाय जायाखैमोन बिथांमोनाबो। जेरै दा बेखायनो जोंहा बिसोर बुंनांगौआ बिथांमोननिथ' दिनै मैया जानानै थांनायनि थाखाय गामिनि मानसिफ्रा सफैयैयावबो दाय नङा, बेखौबो बुंनो थाङाखै। नाथाय बे समाव जिहेथु नुबाय जोङो एबाराव दिनैनिफ्राय नुबाय एबा दासान्दि नुगासिनो दङ, बेखायनो हरना गुना जुदि माबाफोर सोरबाफोर खैफोदनि बाथ्रा खोनायोबा जोङो हेफाजाब होलायनांसिगोन। दा बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों शेयार खालामदोंमोन। बाखि गुबुनफोरखौ नोंथांमोनाबो बेखौ खौराङाव नुखाजोब्बाय जानांगौ। एसेनोसै, गोजोन्थों।